स' लोगोफोर दिनैनि जानो गोनां खाजाखौ आं खोन्थिनो नागिरदों। जानायखौथ' खोन्थिनो हानाय नंला, दा जानो गोनां खाजाखौनो नायना लादो दिनै मा मा जागोन जोंहा। थ' नायलांबाय थादो, ससेल' जागोन, बारा गोलाव नङा। नै ना लाना फैबाय बाबाया जोंहा दैमायाव सारनानै मोनायावनो सायखांबाय, दहाय सायथ'यैयाव लायाखैमोन। इयो जाहैबाय आब' सासेनि, इया जा बेदर दं, आथिं गांखंसो बाजै बेदराबो। बेखौ थारमाने दैमायाव नागिरदोंमोन, दसे लाना फैबाय जेजों सारनानै बाबाया। बेदरखौ नायनि र', एवखांबाय बेदरखौ नागिरनि माव दंबा। गैयास' खालिसि बबेब्रा सारायानो बबे? ओइ नै बिबायसा मोनदां। नै बेदरा इयावसो दं। होख्लायनांगोन नाजों बेदरजों जामावनो जागोन खिन्थु। खोबदो, बिदिनो खोबखादोंमोन, आं मिथिया। बिदि खोबखादों आं मिथियो। सिखादो जागोन। नै मावजियाबो नेगासिनो जाजानो। मिउ आसोल मिउ मिउ हायेन हाय हायेन हायेन हाय हायेन खनसेबाव नेबाय दं आसला जानो। दा जाफुंनि आंजों। बे आरो मा